everyone, welcome back again. नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि गोदान भिडिअ बानायबावनाय थाबावबाय आरो लोगोफोर लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय जेबोथ' गैया आरोना दिनै जोंहा आबैनि सारादुमोन आरोना ओमफ्राय आंहा अखा हाबाय थानानै थांनो मोनासै आरोना जा दुखु मोनबाय आं थांनो मोनैखौ ओमफ्राय बिदि बस कासफोराव थांबासो फेमिलिफोरखौ लोगो मोनजोबो ना जोंनाथ' आरो फेमिलियानो बुरजा नालाय आं बिराद दुखु मोनदों आरो जोंनि बिब'फोरखौ लोगो मोनहैजोबगौमोन बिमानैफोरखौ लोगो मोनहैजोबगौमोन ओमफ्राय अखा हानानै आं थांनो हायासै आरोना क'क्राझारावसो दं नालाय ओमफ्राय एसे बिनिनो भिडिअ'खौ होलांसै आङो खिन्थु बारा गोलाव नङा आरो भिडिअ'आ आं आगोलनिफ्राय बिहरदों आरोना नायनो लुगैदोंमोन आङो मा खालामबावनो आरोना थांनोबो मोनासै अखायानो मोनानिफ्रायनो हागायासै ड्रेसबो मानसिबो रानासै दाख्लैनि ब्लगाव ड्रेस लामनाय होनायानो दिनैसिमबो रानासै अखा हाबाय थानानै आरोना फिसा अखा हाबाय थादोंमोन नालाय दाख्लैनि ड्रेस फोराननायानो दिनैसिमबो रानाखै ओमफ्राय अखायाबो दहाय जि हादोंमोन ना अखाया बिराद हादोंमोन बेनिखायनो थांनो हायासै आङो ओमफ्राय थांनो जोबोद लुगैदोंमोन आरो मा खालामबावनो लोगोफोर बिदि खस्थ'सै होलांसै आं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं एसे बेंकआवबो खामानि दंमोन नालाय बेनिखायनो आङो थांनो हास्लाबासै आरोना ओमफ्राय आङो बेंकआव थांनानै फैखांबा 12था जाबायमोन आरो होमबाबो अखाया नागारा ओमफ्राय मा खालामनो हास्लाबहैनायबो नंखाला थांनानै आरो ओरैनो जानायल' जागोन साननानै आं थांनाय जायासै आरोना मालाबा मोजां टाइम लानानै थांफिननोसै आरो आं ओमफ्राय दिनैथ' थांनो मोनासै सिगाङाव थांखाबाय नालाय ओंखायनो सारादु दान होनो मोनाब्ला मानो थांनो बिदि साननानैबो थाफिनदों आरोना आङो अखा हानायखाय आङो थांनो ओंखारबा 1थासोआनो जाबायमोन आरोना बेनिखायनो आङो थाङासै आरो 1थासोआव थांनानै मा मोनहैनो आरो बेयाव थांनानै 1 घन्टा बा आधा घन्टा नांखागौ थांनोनो ओमफ्राय बिनि उनाव थांनानै मा मोननो ना मा होनोमोनलाय थांनानै ओरैनो बेखारसो जाहैगौमोन मानसिफोरखौबो रावखौबो लोगो मोननाय नङामोन आरो फेमिलिफोरखौबो फैफिनला जोबगौमोन मालाय जानानै फैफिनला जोबगौमोन 10था बिदिनो 11थासोफोरावनो फैसाफोरखौबो सारो दान होनानै बिदिखामोन नालाय जोंनाथ' नियमा बिदिनोखा आरो ओमफ्राय आङो दायो दखानाव दंफैयो आरोना लोगोफोर दायो दिनैहाय जोबथा बिदाय जाबायना आबैया ओमफ्राय नोंथांमोना प्रे खालामदो आरोना आबैनिसिम आंनिफ्रायबो गोसो गोरबोजों आरज गाबनाय थाबाय सोरनाव आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनथों आबैया जोंखौ जेबो उसुबिदा दा खालामथों लामा सामाफ्रावबो आरो खालामनायबो नंखाया जेबोथ' बिदि जायाखै नालाय लोमजानानैसोखा नालाय आबैखौ गोथाङाव नायनायखायबो एसे मोजां मोनखादों आंहा ओमफ्राय फट' दंखाजोबो ओंखायनो फट'फोरखौबो आङो मेम'रि हिसाबै दोनखाजोब्बाय आंनि मेम'रियाव सोनानै दोनखाजोब्बाय आरो मबाइलाव थाबाथ' डिलिट जाखायो ओंखायनो बे एक्सट्रा मेम'रि दं नालाय बे मेम'रियाव सोनानै लाखाजोब्बाय आङो गोसोखांबा नायबाय थानोसै आरो आबैखौ आबैया दिनैनिफ्राय जोबथा बिदाय जाबाय आरो दिनै लास्ट बिदाय जाबाय Kok video kamera dia kan? Ayo malah mobil kena. Dia sasin sih.